1.08% रिटार्न देखायदों सानसेनि माने बेनिफ्राय बांसिन मैयानि समावहाय बांसिन लस देखायखांबाय दिनै खमसो रिटार्न जाबावदों माने 2%नि बारा मैयानि माने वान डे रिटार्नाव गोबां लस देखायदोंमोन खिन्थु दिनै माखासे फैफिनबाय माने 5,000 फैफिनबाय मैया 8,000नि सायावबो लस देखायदोंमोन दिनै बेखिनि देखायफिनबाय दा टटेल रिटार्नाव बेखिनि दंथ'यो बिदिनो आप डाउन सानसे साननैनि जितु मुभमेन्ट बे मुभमेन्टआ बिदिनो जाखायो बेवहाय जोङो हेडेक लानो गोनां जेबो गैया मात्र बेवहाय लं टार्मनि थाखाय गलखौ माने साननानै जोङो मान्थलि SIP खौ दोनलांबाय थाबानो गावबागाव गलखौ मोनहैगोन कम्पाउन्डिं जानायखौ नुहैगोन बेवहाय जोङो सानसे साननै साननानै बेबायदि आप डाउनखौ नुनानै गिनानै टेनसन जानो गोनां गैया माने रेगुलार एक्टिभ थाबाय थाबानो जाबाय एक्टिभ इनकामनिफ्राय बेवहाय माने मान्थलि एसे हानाय रांफोरखौ दोनथुमलांबाय थाबानो बेयो पेसिभ इनकाम हिसाबै नोंनो रिटार्न सानसे समाव कम्पाउन्डिं खालामनानै ओरैबायदि नोंथांखौ फाइनान्सियेल फ्रिडम खालामनानै होगोन आरोना बेखायनो जोङो इनभेस्ट खालामनाय हुदाखौ सोलोंथारनांगौ इनभेस्ट खालामनाय हुदा गैयाब्ला नोंनाव माने थाइसेबो रां थालांनाय नङा नांगौ समावहाय नोङो बबेनिफ्राय मोननो दाहार लानानै सोलिनो गोनां जागोन बेखायनो दाहार गैयालासे सोलिनो थाखाय जोंनो बेबायदि मोनसे मोजां पर्टफलिय' मोजां फाइनान्सियेल फ्रिडम गलखौ लानानै जोङो रांखौ इनभेस्ट खालामनांगौ आरोना स' बेखिनि नलेजखौ लाबाय थाबानो जाबाय माखासे नलेज सोलोंनो गोनां जोंनि लाइफआव थायो आरोना सोलोंबानो जाबाय बेबायदिनो स' एडुकेसन पार्पसनि थाखायल'सो आं नोंथांमोननो आंनि पर्टफलिय'खौ देखायनाय जादों बेवहाय इनभेस्ट खालामनायनि जेबो रेकमेन्डेसन होआखै आरोना स' सोलोंनानै लाबानो जाबाय थेंक इउ